जमुना औवारिया बे गामिनिनो सासे बुद्धिजीबी बादिमोन। बिथाङा जोंनि प्राइमारिनि बिपि प्राइमारिनि आफादगिरिमोन आरो जागायनाय आफादगिरि आरो दासिमावबो आफादगिरिमोन बिथाङा। किन्तु आरो गावबुरामोनबो आरो समाज सेबकमोन। बिथाङा सासे मोजां मानसिमोन, समाजनि थाखाय मोजां खामानि मावोमोन। दा बिनि नामैनो दिनै जोंनि जायगानि बुद्धिजीबीफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे कमिटि खालामनानै जि फुटबल गोसोखां फुटबल बे गोसोखां फुटबलखौ बिथांनि नामाव जमुना औवारि बिथांनि नामाव होबाय। बिथाङा सासे बिनिफ्राय फिसाजो सासे फिसाला सासे गालांबाय। दा फिसालाया ग्रेजुवेट जाबाय, फिसाजोआबो ग्रेजुवेट जाबाय। बै समनिफ्रायनो आन्दलनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलनावबो बिथाङा मैखोम बाहागो लादोंमोन। दा जोङो दुखु मोनदों हठात बिथाङा रुंसारि जानायनि थाखाय। आरो थांनाय 5 बोसोराव जोंनि बिपिएफनि गभर्नमेन्ट गैयामोन। बे समावबो बिथाङा आफादगिरिमोन आरो बिटिसि इलेक्शननि जि केम्पेइन सोलिबाय थादोंमोन, फोसावदिं जाबाय थादोंमोन, बे समावसो बिथाङा हठात बेमारजों जों बयबो बेस्थ' दंमोन। आंबो फैनो मोनाखै। बिथांनि थैनाय समाव जुलाइनि 13 थारिखआव बिथाङा रुंसारि जादों। दा हरखाबै जिउ गारनायनि थाखाय जोङो जोबोद दुखु मोनदों। आफाद डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोङो दुखु फोरमायदों आरो बिथांनि नामैनो दिनै बे फुटबलखौ होनाय जाबाय। भबिष्यत बिथांनि न'खरनि थाखाय जोङो मा खालामनो हायो, जोङो माबायदि हेफाजाब होनो हायो, जोंनि बिटिसि प्रसासननिफ्राय जोङो नायगोन। आरो दिनैनि खेलायाव जोंनि मानगोनां हाग्रामा मुलि सारा माने सापर्ट होदों, राङारि सापर्ट होदों, अनसुंथाइ। आरो जोंबो डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो आंबो पार्सनेलि होबाय। आरो आदा सुकुर सिं मुसाहारि दङ, MCLA दङ, बिथाङाबो होबाय। दा उनावहाय बिथांनि मुङै खुंनाय टुर्नामेन्टखौ माबायदि लांनो सानो? उनाव बिथांमोना उद्यगता बिथांमोना कमिटिया मा खालामो बे बिथांमोना गावसोर सिन्था खालामनो। आरो बिथांमोना जुदि कन्टिनिउ खालामनो गोसोबा जोंनिफ्राय जेरैबायदि सापर्ट होदों बेबायदिखौ जों होबाय थागोन। राहा लादों बा बिनि इनफ्रास्ट्राक्चार राहा लानाया जोंना दाखालिसो इन्टार जि डिस्ट्रिक्ट, बे इन्टार डिस्ट्रिक्ट मोनसे खेला इन्टार डिस्ट्रिक्ट नङा, इन्टार क्लाब चिरां डिस्ट्रिक्टआव जानानै थांबाय। बेनिफ्राय सुपार डिभिजनाव आङो बावैसो सिगाङाव सानथाम सानब्रैनि सिगाङाव फाइनाल जालांबाय भेरेंगावआव, बेयावबो आङो बाहागो लादोंमोन। आरो चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गेजेरजों आंबो बारा गोबाव जिहेथु जायाखै हिसाबै लासै लासै बेफोरखौ जोङो सरसा खालामगोन। आङो जेरावनो लिंहरो फुटबलनि बेलायाव आरो खेला दुलानि बेलायाव आङो बेयावनो बाहागो लाहैयो। दिनै EM मोननायाबो बारा गोबाव जायाखै। माखासे खोथाफ्रा जिहेथु जोङो सावरायबायसो थादों बोरै बोरै डेभेलप खालामनांगौ। बेनिफ्रायथ' दा इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो बानायबाय थादों। चिरां डिस्ट्रिक्टआवबो नोंथांमोना निस्सय नुदों जे काजलगावआव जे गिदिर मोनसे स्टेडियाम जोङो बानायदों। आरो नैबे गामिनिफ्रायनो स्पर्ट्सजों 6 जनसो साख्रि मोननाय दङ। बक्सिङाव आरो एथलेटिक्सआव बायदिसिना बिथिङाव बिथांमोना बेवहाय मोनसे स्पर्ट्सनि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव जन बायदि जानानै दङ। दा बिथांमोनखौ आं साबायखर होदों। आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्ट हिसाबै स्पर्ट्सनि EM दङ। दा बिथांजों रायज्लायनानै जोङो बोरै बोरै मा खालामनो हायो भबिष्यतआव बेफोरनि थाखाय जोङो सिन्था खालामगोन। दा स्पर्ट्सखौथ' जोङो मोजां मोनखायो BTC हिसाबै जोंनि जायगानि मानसिफ्रा आरो फ्राय बर'फ्रा आरो ट्राइबेलफ्रा गुबुन गुबुन माहारिफ्राबो फुटबलजों लोगोसे गोबां बिथिङाव जोङो जौगागासिनो दङ। जुदि जोङो बांसिन जुदि गभर्नमेन्टनिफ्राय बिसोरखौ स्कप जुदि होनो हायोब्ला निस्सय आरोबाव जों बांसिन डेभेलप जागोन।